Hello friends, बरायबाय Bodo B.Sc official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा इन्डियानि गोदान साख्रि दा भेकेन्सि होनोबा 496 फरायनाय बैसो सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जायो एयारफोर्सआव नोंथांमोना साख्रि मोननोबा बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों आरो बिनि लास्ट डेटआ 30 नभेम्बर अनलाइन खालामनांगोन। स' गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जाय नोंथांमोना Bodo B.Sc YouTube चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो गभर्नमेन्ट स्किम्सनि बागैबो नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन। दा लोगोफोर अफिसियेल साइटआ बेनो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै जेब्ला एक्टिभ जायो नोंथांमोनहाय आपडेटखौ होगोन एन्ड बेनिफ्राय स' बे लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोनहाय चेक खालामनो हागोन। दा जोङो डाइरेक्ट नायनोसै फैदो गोबाव खालामा अफिसियेल नटिफिकेसन। दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेसन एयारफोर्स अथरिटि अफ इन्डिया बेनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों जेराव नोंथांमोना अल इन्डिया बेयाव एप्लाइ खालामनो हायो जायनो गोरोबो। दा पस्टनि नामा जाबाय जुनियर एक्जिकिउटिभ। दा बे ट्राफिक कन्ट्रलनि आन्दाराव नोंथांमोना 496 बिनि गेजेराव एसटिआ 33 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआ 199 दङ। नोंथांमोना मोजां नाम्बार मोनबानो आनरिजार्भआव थांनो हायो आरो साख्रि मोननो हागोन। स' बिनिफ्राय बिनि फरायनाया बेसेबां जानांगौ जों डिटेल्सखौ नायनोसै। दा नोंथांमोननि फरायनाया जाबाय डिग्री पास B.Sc पास खालामनांगोन एबा साइन्सनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन बेनिफ्राय साबजेक्ट थानांगोननो बेनो जाबाय स' नोंथांमोना फिजिक्स आरो लोगोसे मेथ्सआ थानांगोन अब्लासो एलिजिबल जागोन। एन्ड बेनिफ्राय बे गैयाब्ला अप्सन दंबावो बेनो जाबाय फुल टाइम रेगुलार बेचलर डिग्री इन्जिनियार खालामनाय जानांगोन एनि डिसिप्लिन बेनिफ्राय फिजिक्स आरो मेथ्सआ नोंथांमोना साबजेक्टआ मोनसे थानांगोन अब्लानो नोंथांमोना बेयाव हागोन। स' बेनिफ्राय आर्ट्सआ बेयाव हानाय नङा बेनिफ्राय नोंथांमोना साइन्सनि बा डिग्री पासबा बेयाव हागोन। स' नोंथांमोना बेयाव मोनबाय। स' बेनिफ्राय मोनसे अपसन दंबावो नोंथांमोनाहाय ओरैबायदि खालामनांगोन डिग्री पास खालामनांगोननो बेनो जाबाय नोंथांमोननि स' जायफ्रा BE एबा B.Tech दङ बा B.Sc इन्जिनियार दङ नोंथांमोना बेयावबो एप्लाइखौ खालामनो हागोन। थ' बे जाबाय नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया देन बेनिफ्राय जों दानिया नायनोसै फैदो बैसो। स' दानिया बैसो लिमिटआ जाबाय नोंथांमोना मेक्सिमाम 27 इयार्स मोनदों 30 नभेम्बरखौ लानानै नाथाय जोंनि एसटिआ बेयाव जोंहा 5 इयार्स बारायमोन नालाय स' अब्ला जों मोनगोन 32 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। स' 18 निफ्राय 32 इयार्ससिम जुदि नोंथांमोना दङब्ला बेयाव अनलाइनखौ खालामनो हागोन। दा बेनो जाबाय नोंथांमोननि क्राइटेरिया देन बेनिफ्राय नोंथांमोना एडमिटखौ जेब्ला मोनगोन अब्ला आपडेट मोनगोन। दा बेनिफ्राय स्केल पिआबो जोबोर मोजां थ' लेभेल 1 मोनदों स' नोंथांमोना बेयाव माखासे स' दानिया नोंथांमोननि सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोननो बेनो जाबाय फार्स्टआव नोंथांमोनाहाय अनलाइन एग्जाम होनांगोन कम्पिउटाराव नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरनांगोन आरो बेयाव फार्स्ट जाबा नोंथांमोनखौ माखासे टेस्ट लागोन जेरैहाय नोंथांमोननि PI टेस्ट बेनिफ्राय साइक' टेस्ट एन्ड बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट दङ बेयाव फार्स्ट जाबा नोंथांमोननि साख्रि जागोन। दा बेनोमोन एयारफोर्स अथरिटि अफ इन्डियानि माखासे डिटेल्स आसा खालाम नोंथांमोना जायफ्रा क्राइटेरिया गोरोबबाय स' नोंथांमोनाहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो जेब्ला गोदान साख्रि फैयो आं नोंथांमोनहाय आपडेटखौ लाबोगोन एन्ड बेनिफ्राय एग्जाम फिसआ जोंनि एसटिआ बेयाव होनाङा नाथाय गुबुन कास्टआ 1000 पे खालामनांगौ।